हाय लोगोफोर, आंनि आरो मोनसे गोदान भ्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दा नै जोङो दुब्लि जिङाव दंफैयो। ओमफ्राय आब'लांहानि माने सारथिंया जे साना दोनदों बिखौनो आङो सादों आरो ना मानैसो थिखांना लांनि होननानै दा साबाय थादों। बिस्रा माने सम गैयानो दा सानो बिनिखाय। आरो नै स्रियायाबो फैदों ना नायनो, ना नायनो। स्रिया नाहरा मानो? दानो बायबाय होबाय। नाखौ थिखांनोसै, नोंथांमोना नायदो नाया बे बेसे बेसे उथियो। माने मबा खनसेयाव एसे बुरजायानो उथियो नाया, ओमफ्राय मबा खनसेयाव उथिया। बिदिनो जमबाय थानो गोनां जायो आरो दाउब' बायदि। नै फैदों नाया, देखायना हो। नाया फैदों, थालिर बिलाइयाव होना जागोन। जा भात खागि जाथों दे, उल्था खाम मै उथां। बिसि बिसि नांदो। मै उथाय थां र'। हुनिका कय सेराबि। नै नाया नाखौ देखायना हो। नै बोथिसे मोनबायानो। माने माबा आरो मावा ना गोजा फैयो, ओमफ्राय फिथिख्रि नाबो फैयो मासे मानै, ओमफ्राय खावै नाबो मोनबाय मानै, ओमफ्राय बोथिया ना गैया आरो फिसा फिसा नासो। खेबसेबाव थिखांनि। गैया ओरैनो मासे। बेखौनो लानो नांसिगोन मासेबाबो। नाखौ लाबोबाय। नै खावै ना मानै मोनदों, फिसा फिसा आरो गिदिर नङा। ओमफ्राय नाया बेबायदिनो आरो मावा ना, फिथिख्रि ना। ओमफ्राय खिखौ गारनांगौ, गोखा जायो खिखौ गाराबा। आरो थिंग्रा ना, गोरि ना फिसा, बेबो थिंग्रा ना। आरो बाल्थिंखौ बाल्थिं ए बाल्थिंआव एसेल' दङ, बारा गैला। ए थेवब्लाबो मोनबायना एसे। नै मासे फैबाय इथिं गोथां गोथां जि मोजां स्र' स्र'। बेबायदि जेयाव थिखांनाय नाया बिराद स्र' स्र' साफा आरो जाबोर गैया मा गैयानो। बिराद बेबायदि नाखौ बिराद गोथाव मोनो आं जानो। पानि भाजा बनायबा बिराद गोथाव जायो। आंथ' थालिर बिलाइजोंसो जानो नागिरदोंमोन, माने थालिर बिलाइयाव होनानै जानो नागिरदोंमोन आरो। थास' बिबारबो दङ बारसे, आरो नागिरबा बारसेसो मोनगोन नामा, बेजोंबो जानो हागोन दा मोनायाव। बारा गोबाव साबाय थायासै आङो। आं माने ओरैनोसो थांदोंमोन आरो, फुङावनो थांदोंमोन आङो 8थासोआवनो नायनो होननासो थांदोंमोन आङो। आंथ' सानोबो हाया नालाय, जेफोरखौ थिखांबाय थाजाया, उदैफोरा सानो नागिरो आरो। ओमफ्राय आरो बिथाङा मिथिबाथ' रागा जोंगोनसो जे थिखांदो होननानै। थेवब्लाबो एसे सानो लुगैनानै सानानै लानानै फैबाय आरो। ओमफ्राय अखाबो हाबाय, अखाया एसे बुरजायानो हाबाय। दा फुंनि ओंखामखौनो जायाखै। फुङाव माने माइब्रानि जलपान बानायदोंमोन आइया, एसे मैयानो एवना दोनदोंमोन आरो दिनै फुङाव बानायबाय। ओमफ्राय बेखौ जाबाय एसे। दा ओंखाम जानोसै, दा 9:30 जाबाय। बेखौ माने नाखौ दा जाथ'लिया, दा मोनायावसो जासिगोन आरो। जोंहा दा हरनि थाखाय ओंख्रि नागिरबायानो, नै फुङावनो नागिरना दोनबाय आरो। ओमफ्राय माने नै न'नि थास' बिबार बारसेखौ लकसान खालामनो नागिराखै आरो, बारसेबाबो जानोसै। दा मोनबोनाय नाजोंनो जागोन। जोंहानाव जि दाखोर जाबाय नै बिफां बिलाइजों। माने मैया बिफां फांसेया जोंहानिथिं मा होनो गुबुनानै फैदोंमोन आरो आब'लाहानि बिफाङा। ओमफ्राय बाखि सब माने जोंहानिथिंनो थालांजोब्बाय नै। दालायफोरा जोंहानिथिंनो थालांजोब्बाय। जि दाखोर जाबाय आरो। ओमफ्राय जोंहानि गय बिफां बायबाय फांनै आरो बै नारेंखल फांसेया एसे दुखु मोनदों। नारेंखल दङमोन बेयावहाय। नै बिथिंजाय दङमोन आरो नैया बिसानि फुख्रि जिङाव दङमोन। बिफाङा बिराद गिदिरमोन। ओमफ्राय जोंहानिथिं गुबुबाय आरो फैबाय जोंहानिथिं। कारेन्टआनो गैया। मैया बेलासे कारेन्ट दाननायानो तारखौनो जरायनो हायासै अखानि थाखायनो दाबो अखा हाबायसो। माब्ला जि गारगोन अखाया ओरैबायदि हाबाय थायो माने। जोंनियाथ' माने बांद्राय दै जाया, अखा हाबाल'सो एसे दै जायो। खिन्थु गुबुन जायगानिखौ नुबा ओरैबायदि हामा नाङो माने दैजोंनो थाबाय थानो गोनां जादों। जोंथ' जि गोरानावसो थादों, जथेस्थ' गोरानाव थादों आरो जोङो। अखा हाबाल'सो एसे दै, ओमफ्राय अखा गारबानो स्र' साफा जालाङो। माइरं सुनोसै, माइरं सुसिगोन जोंहा आब'आ। एम्फौ जादों, गुबु जाबायना। मा होनो सैत माहायावनो माइ लामनाय नालाय माइरङा एसे एम्फौ जाबाय। दाथ' जेठ माहायानो हाबबाय, आखारानो हाबसिगोनसो खोमा। ओमफ्राय आरो बस्थासेखौ दाङाखै ने माइरङा? हा अ सैत माहायाव लामनाय माइरङानो आरो बस्थासे दोङोसो गोथारैनो दाङे दा जाबाय थानाया माने आरो एसे दोंबावोनो आरो। एसे थाबैनो संदों ओंखामखौ, खारन कारेन्टआ दिनैबो आखा गैया, फैगोन फैया कारेन्ट गैया। आलासि फैदों। थास' बिबार बारसेजों आरो थास' बिथुरि एसे लगायनानै दहाय आं जे सानाय नाखौ होनानै संबाय नै आइया, जि मोजां जादों। ओमफ्राय एसेल'खाय माने एसे जल जल बानायबाय आरो, बांद्राय गोरान बानायासै। नायाबो नै एसेल'सो नुदोंमोन, खिन्थु एसे बुरजायानो माथो ना गोजासो।